खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 17 मार्च 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फानजामुथिखौ फरायनो लादों आं सांग्रिला नार्जारी। मेष राशि माबाफोर खामानि खहा जानो हागौ, गोसोखौ मोजां मोननाय नङा। वृष राशि दिनैनि साना गोथार नङा, मोजां खामानिफोरखौ मावनो नाङा। मिथुन राशि सुखु गोजोनै थानो मोनगोन, फारफ्रोमथिंबो मोजां, नखराव जौगानाय फैगोन। कर्कट राशि फालांगिफोर मावनायाव रां खहा जानो हागौ, जेखि मावा सांग्राङै मावनांगोन। सिंह राशि फालांगिरि मावग्रानि थाखाय गाहाम सान, रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। कन्या राशि माबाफोर बेरामाव गोग्लैनानै थानो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनांगोन। तुला राशि माबा मोनसे दोहोन मोननो हागोन, नखराव रंजानाय फैगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि रंजा बाजा सान्थियै थानो हागोन, जेरैथिंबो गोजोननायखौ मोननो हागोन, मोजां सान। धनु राशि राज सामलायनायाव गिखांनाय मोननो हागौ, गोसोफोरखौ लोरबां लानो नाङा। मकर राशि सानाय सुनाय बेराम थाखानाय दंब्ला सिखांनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखि। कुम्भ राशि सोरनिबा दुखु गोनां खौरां खोनानो मोनगोन, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। मीन राशि जेथिंबो सांग्रांथि जानानै थानांगोन, माबाफोर जेंनायाव गोग्लैनो हागौ। दिनैनि फानजामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।